खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि बिथां उर्खाव गोरा ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सरकार सालायनायाव मा बिथांखि लायामोन मा बिथांखि लानाय जादोंमोन हाग्रामा महिलारिया बेखौ सोंथि खालामदों सोंथि दिखांदों बिथां उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिया मा बिथांखि लालाङामोन BPFनि सरकार सालायनाय समाव राजखान्थियारि आब्रुथिया लाथिख' जालांदोंमोन हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनाय समाव मोनसेबो बिथांखिखौ मावफुंलाङाखैमोन BPFआ थांनाय 17 बोसोराव सरकार सालायनाय समाव जेबो बिथांखि होबोआखैमोन नाथाय दानि UPPL सरकार सालायनाय समावसो गोबां बिथांखिफोरखौ जों मोननो हादों जेरै अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि फिन रोदोमखां बिथांखि आरो आय अनसाय बिथांखि नाथाय बेफोर बिथांखिफोरखौ BPFनि 17 बोसोर सरकार सालायनाय समाव मोननो हायाखैमोन आरोबाव दिनै आसाम सरकारनिफ्राय अरुणोदय बिथांखिफोर बादि मोननो हादों UPPL सरकार फैनायनि उनाव तामुलपुराव जेबो सोमावसारालासिनो तामुलपुर आरो मसलपुरनि थांलाय फैलाय लामानि जेंनानि खामानिखौ थांनाय 17 बोसोर BPFआ सरकार सालायनाय समाव जेबो मावलाङाखैमोन नाथाय दानि UPPL सरकार फैनायनि उनाव बेफोर जेंनाफोरा जोबस्रांजोबो बेफोर बाथ्राखौ जों बुंनाय नङा बेफोर बाथ्राखौ बुंदों आसामनि मन्त्रि बिथां उर्खाव गोरा ब्रह्मआ थारैनो 17 बोसोराव मोनसेबो बिथांखि लायै बे बिथांखि लायैखौ सोंथि खालामदों उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा थारैनो BPF खुंथाय समाव मा बिथांखि बिथांमोना लादोंमोन आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ गियान सोरां बिथांखि आय अनसाय बिथांखि गोबां बेफोरबायदि बिथांखि लादों दा बिथांमोना मा बिथांखि लादों थामहिनबा थांनाय 17 बोसोराव मोनसेबो बिथांखि लायाखै होननानै बिथाङा बुंथिदों बे समाव नोंथांमोननो उर्खाव गोरा ब्रह्म मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि बेखौथ' इलेक्सनाव देखायगोन आंगायदोंना आंगायाखै बेथ' मिडियायाव बुंबाय थाग्रा मानसियाथ' लिमिटेड मानसिया बुङो फेसबुकाव बुंबाय थाग्रा मानसिया पाब्लिकजोंबो लिंक गैया दा दिनैहाय माने जुदि जोङो नायो जे दिनै सुपार 50नि दारैहाय APSC एग्जामाव पास जानाय SS अफिसार जानायनि संख्याया थांनाय 75 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव बेबायदि रेकर्ड टटेल जेसेबां जादों बेखौबो क्रस खालामहैबाय बे एचिभमेन्ट नङा जाय फ्रि कचिंनि जे बेबस्था खालामदों दा UPSC आवबो थांगोन दा डक्टर इन्जिनियारनि थाखाय कचिंनि बेबस्था लागासिनो दं नाम्बार्स अफ माने स्टुडेन्टस गेटिं एडमिशन इन दि डक्टर इन्जिनियार बेबो नाम्बारा क्रस खालामहैगोन 75 इयार्सनि माने रेकर्डफोरखौ फार्स्टिं लामा सामायाथ' नोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट आसाम गभर्नमेन्टनि प्रजेक्ट दा BTC ओनसोलाव लामानि जेंनाफ्रा फ्राय जोबनायनि लामायाव दङ एफाल'सो थालांबाय लोगोसेयैनो दिनै फाइनान्सियेल डिसिप्लिननि बाथ्रा दं BPFनि समाव फाइनान्सियेल डिसिप्लिना टटेलि जिर' जालांदों बिसोर परिकल्पना बा आसनि मोनसेबो नायदो जेने हमनानै लादो दिनैहाय फिसाब्लाबो अनसाय बिथांखि बा आय अनसाय बिथांखि बा गियान सोरां बिथांखि फिन रोदोमखां बिथांखि बे बिथांखिनि दारै फैसा एमाउन्टफ्रा खमब्लाबो जे सोलांबाय थादों बे जाहैबाय मोनसे कन्टिनिउवास प्रसेस आरो BPFनि 17 बोसोराव बेबायदि कन्टिनिउवास प्रसेस सोलिनाय खुनु बिथांखि गैया खारन थानायमोनबा गभर्नमेन्टआ कन्टिनिउवास प्रसेस बेखौ गोरलैयैनो सोलायनो हाया दिनै सोलायनांगौआनो जायाखै बेबायदि खुनु प्रसेसआनो गैया बाव दा दिनैहाय आसाम गभर्नमेन्टआ अरुणोदय लादों नेक्स्ट गोदान गभर्नमेन्ट फैयोबा बेखौ जुदि बन्द खालामनांगौबा केबिनेट डिसिसन नांगोन नोङो एसेम्ब्लियाव पास जानांगौ जागोन अरुणोदयल' नङा दस्रा स्किमफोरखौबो खिन्थु केन्सेल खालामनो थाखायबोथ' स्किमा थानांगोन नङा होमबा बिदि स्किमखौबो जों मोनाखै केन्सेल खालामनो नागिरनाबो मोनाखै जोङो दानि काउन्सिलाव हाग्रामाया मा स्किम स्टार्ट खालामलाङामोन थ' बेयो मोनसे मा होनो बिदिखौ माने आन्डारस्टेन्डिं लेभेलाव माने एखेबारे टेम्परारि बेसिसाव खामानिफोरखौ मावलांदों बिसोर खुनु पार्मानेन्ट मोनसे मोजां आसनि बिसोर स्टार्ट खालामलाङासै थ' जायनि थाखाय दिनै डेभेलपमेन्टफ्रा गैया जादों मेडिकेल कलेज जों मोनबाय गंनै मेडिकेल कलेज मोनबाय जों क'क्राझार दे आगोलाव जाबाय बेबो एकर्डनि मोनसे माबाजों खिन्थु तामुलपुराथ' जोंनि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव खुनु आन्दलनबो जायाखिसै दिनै फाग्लादियानि सायाव बाल्टी रिभारनि सायाव तामुलपुर टु मसलपुर बारलाय थांलाय फैलाय लामा हान्थिनायाव गंब्रै गंबा लामानि जेंनाया 17 बोसोराव गंसेबो जोबाखै जों फैनायनि उनावहाय बाहाय गंब्रै लामा माने बिल्डिं जाबाय मा होनो ब्रिज जाबाय बे ब्रिजनि थाखाय दिनै मसलपुर टु तामुलपुरनि थांलाय फैलाय
हान्था मेलानि राहाया ओरैबायदि जोबलांबाय दा जोङो आलादा आलादायै साननायफ्रानो जोबलांलायबाय दा जोंनिहाय प्रत्येकता MLA समस्तियाव आसाम माला हाबदों आसाम माला माने गिदिर गिदिर लामा कौटि कौटि थाखानि आंनि बाक्सानि सापागुरि समस्तियावबो बरमा ओरैहाय मुसलपुरनि कासिसिम फ्राय 24 किल'मिटार लामा आसाम माला टुलेन माने गुवार आरो तो बेबायदि लामा हाबगासिनो दं बरमानिफ्राय तामुलपुरसिम दमदमा जानानै आसाम माला हाबदों क'क्राझाराव दङ आरो चिराङाव मैया दाखालिसो SPCLनि मोनसे फाउन्डेसन जाफैबाय दा गासै जिनिसफोरखौ नायोबा मोनसे सिस्टेमेटिक डेभेलपमेन्टआ दासो जादों फाइनान्सियेल इनडिसिप्लिन गैया मिसरुल गैया खिन्थु बै BPFनि समनि 17 बोसोराव फाइनान्सियेल डिसिप्लिन होननाय जेबो गैया बेखौ केगनि रिपर्टआबो क्लियार बुंखाजोब्बाय आरो केन्डिडेटनि नाम फैगोन सार बे केन्डिडेटआ आफादगिरिया फोसावगोन रावबो फोसावा बेखौ आरो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ CCTV सिकिउरिटी, इमार्जेन्सि फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।